लोगोफोर रासिया मोनसे नेम लानानै फैदों थांनाय समावबो बेबायदि नेम लाबोखादोंमोन नाथाय आरोबाव मोनसे गोदानै नेम लानानै फैदों आरो बे जि नेम बे जि सिस्टेम जि मोनसे गावसोरनि हादरनि पपुलेशनखौ बांहोनो थाखाय मोनसे बेबस्था लाबोदों बे बेबस्थाया थारैनो मिनिथावबो गोमोथावबो जे बेबायदि खालामनो गोनां मानो जाखो जोंनि इन्डियायावथ' मा खालामदों बिनि उल्टासो मावदों नाथाय रासिया बायदि हादराव जों जि मावदों बिनि उल्टा मावनो गोनां जादों बाथ्राया जाहैबाय मा पपुलेशन क्राइसिस इन रासियायाव मा सुबुं अनजिमाया लासै लासै बांनो गारना मा उल्था खमायलांगासिनो थादों जोंनि इन्डियायावथ' मा ओरैबायदि स्पिडआव बांदों बेखौ खमायनो थाखाय जों मा खालामनो गोनां जादों बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनियाव सानै गथ' खांनो थाखाय निर्देश होनाय जादों नङा होमबा नाथाय रासियायाव जोङो बेनि उल्टाखौ नुनो मोनदों थारैनो मा जादों रासियायाव मोनसे खान्थि लानानै फैदों मा जाय आन्डार 25 माने 25 बोसोरनि सिङाव गोलैनाय आरो जेसेबां कलेज स्टुडेन्ट दङ बा इउनिभार्सिटि स्टुडेन्ट दङ जायफोरा हाबा जायाखै दे हाबा जानाय खोथा नङा जायफोरा माने इउनिभार्सिटि स्टुडेन्ट कलेज स्टुडेन्ट बेफोरखौ बुंदों बबेखानि हाबा जानायबो जानो हागौ नो डाउट स' बिसोरो जुदि खमैबो सासे जुदि हेल्थि गथ' जुदि खाङोबा थारैनो बेसेबां 1 लाख रुबल्स आरो इन्डियानि राङाव बेसेबां जागोन 81,000 रां जागोन इन्डियायाव बेबायदि रां होगोन आरो बेजों लोगोसे बबेखानि जोनोम जानायनि उनाव माबायदि बे गथ'खौ बेबस्था लानो थाखाय जोथोन लानो थाखाय मा होगोन होआ बा थैनायनि उनाव बै खुदिया थैनायनि उनाव मा जागोन बेफोरनि सायाव दाबो क्लियारेन्सआ फैयाखै नो डाउट बबेखानि रासियायाव जायफोर आइजोफोरा जायफोर बिमाफोरा खुदिया जोनोम होयो बिसोरनि थाखाय गोबां जुदि खुदिया जोनोम होनो हायोबा बिसोरनि थाखाय माखासे बेबायदि बेबस्था दङ रांखान्थियारि बेबस्था दङ प्राइजबो होगोन बाराबा जापान आरो चीननि उनाव बेबायदि खालामनाय रासिया थामथि हादर जाबाय दासिम लकेल कलेज इउनिभार्सिटि माने रासियावनो फरायनाय आरो केरेलिया रिजन बै ओनसोलाव थानाय आइजोफोरखौ जायफ्रा 25 नि आन्डाराव गोलैयो बिसोरो बेबायदि गथ' खांनो हागोन जोंनि इन्डियायावथ' हाबा जायालासिनो जुदि बेबायदि गथ' खाङोबा बेखौथ' अमंगल नङा होमबा जोबोर गाज्रि नोजोरजों नायनाय जायो नाथाय रासियायाव बेबायदि जेबो नियम गैया रासिया बेसेबां गिदिर हादर रासियाया जोंनि इन्डिया बायदि 7 टाइम्स जाफ्रामगोन 7 टाइम्स जायाबाबो 6.5 टाइम्स जागोन इन्डियानिख्रुइ एसेबां गिदिर हादर रासिया स' जोंनि इन्डियानिख्रुइ बहुत गिदिर हादर नाथाय बेहाय पपुलेसना अनलि दासिम मिथिनायाव 14 कौटिफोर जानो हागौ 14 कौटि 14निफ्राय 17 कौटि माबा मोनसे जानो हागौ दे एक्जेक्ट भेलुखौ आं मिथिया स' 14निफ्राय 17 कौटिल' पपुलेसन थानाय हादर 17 कौटि जानो हागौ निश्चय 14 कौटि जागोन स' 14 कौटि पपुलेसन बा बिनिख्रुइ बांसिन जानो हागौ खिन्थु 20 क्र'र नङा स' एसेबां गेदेर हादराव एसेबां कम पपुलेसन गासैबो हादरावनो जंगल गोजासो हाग्राबारि गोजासो आरो बैहाय पपुलेसना बांनोसो नांगौमोन एसेबां गिदिर हादर नाथाय लासै खमायलांगासिनो थादों दासिम मिथिनाय बादिब्ला 2024 मायथाइयाव 5,99,600 माने खुदियानि जोनोम जादों 2023 मायथाइयाव बिनिख्रुइ बांसिन बावसोमोन 6,15,600 सामथिं ओरैहाय माबा मोनसेमोन स' बेबायदि बिथिं नायोबा जों नुगोन ओरैबायदि खम थांनाय 25 बोसोराव रासियायाव जोनोमनि हारा बयनिख्रुइ खमसिन बेयो आरो बेखौ क्रेमलिनआ मा बुंदों रासियानि क्रेमलिनआ मा बुंदों केटास्ट्रफिक फर द फिउचार अफ द नेशन माने रासियानि फिउचारनि थाखाय केटास्ट्रफिक जोबोर गिलु बालु जोबस्रांनाय बे वर्क फर्स गैया आर्मि जागोन सोर हादरखौ सामलायगोन सोर स' गोबां बिथिङै रांखान्थिया मा जागोन जुदि मानसियानो गैयाबा रांखान्थिया मा जागोन स' बैहाय ओरैबायदि मोनसे क्राइसिस जेंना क्रिएट जादों बे जोबोद दुखुनांथाव बेनिखायनो रासियायाव नोंथांमोना नुनो मोन्दों इन्डियानि मानसिफोरखौ बहुत बराय बेहाय इन्डियान मानसिफोरखौ गोबां थानो होनाय जायो स' पपुलेसना इन्डियायाव बहुत जोंनि इन्डियायावबो पपुलेसन बांनाया खमायदों नो डाउट आगोलनि बायदि गैला आगोलथ' बहुत बुरजामोन नाथाय एसे खमायबाय नाथाय थेवब्लाबो इन्डियायाव पपुलेसन बांनायनि जि बिबां बे रासियानिख्रुइ बहुत हाई बहुत गोजौ बुहुमाव बयनिख्रुइ बांसिन होनना बुंनांगोन आरो दाबो बबेखानि इन्डियानिख्रुइ बांसिन स्पिडआव बांनाय बेबायदि हादरफोर दङ बांलादेशफोरावबो बारा जानो हागौ इन्डियानिख्रुइ स' बाथ्राया जाहैबाय रासियायाव बेबायदि खालामनायखौ नोंथांमोना मिनिनोबो हागौ जे हाबा जायै आइजोखौ बेबायदि गथ' खांनो होनाया थारैनो मानो जोंनि इन्डियानि थाखाय बेयो लासिं सिंनि बाथ्रा जानो हागौ नाथाय रासिया बायदि हादरनि थाखाय बेयो जोबोर बाख्नायथाव जानो हागौ कलेज स्टुडेन्टखौनो कलेजाव फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरखौनो बेबायदि खुदिया खांनो थाखाय मा खालामदों मटिभेट खालामदों सरकारानो स' बेबायदि जानायनि जाहोना मा रासियायाव पपुलेसन बांनाया
बेबायदि खमायनायनि मोनसे जाहोना बिबो बेवहाय गोबां एलकहल इउज खालामो सोबनाय लोंनाय जानाया बारा आरो माने जेब्ला एडाल्ट एज सहैना अब्लानो थैनायनि अनजिमाया बारा रासियाव थैनायनि अनजिमाया बहुत बुरजा आरो इउक्रेन रासियानि दावहाया सबसे माने फोजोबस्रांनायखौ लाबोदों इउक्रेन रासियानि दावहायाव मा जादों प्राय 3 लाखसो आर्मिफोरा ट्रुप्सफोरा मा जादों थैदों एबा जोखोम जादों बेबायदि मिथिनो मोन्दों आरो बे दावहानि थाखाय खमैबो 10 लाख मानसिया रासियाखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांदों आरो लोंनाय सोबनाय जानाय एलकहलनि कालसारा बहुत बारा भडकानि कालसारा बहुत बारा रासियाव जायनि जाहोनाव पपुलेसना मा जादों खमायलांदों बेबायदि बुङो आरो बेयो रासियानि थाखाय कैटास्ट्रफिक जानो हागौ जोबस्रांनाय जानो हागौ फिउचाराव एसेबां गिदिर हादराव जुदि पपुलेसनानो जुदि एसेबां खम जायोबा नेक्स्ट 2046 सिम बेनि पपुलेसना बांनो गारना उल्थाय 13 क्ररसिम फैनो हागौ बेबायदि माखासे पण्डितफोरा बुंनो नाजादों 13 क्ररहालागै जुदि फैयोबा मा जागोन जोबोर दुखुनांथाव जागोन स' नोंथाङा मिथिबाय रासिया माने बेबादि आसनिखौ लाबोदों जे जायफोर हाबा जायै सिख्लाफोर 25 बिल' 25 माने 25 नि आरो जायफोरा हाबा जानाय एज जाथावना बिसोरो जुदि हाबा जायालासिनो जुदि गथ' खाङोबा बिसोरनो मा रांखान्थियारि मदद होनाय जागोन थारैनो इन्टारेस्टिं नङा ना खौराङा स' नोंथांमोना सानदों रासियानि पपुलेसना बेसेबां रासियानि पपुलेसना जोबोद दुखुनांथाव 14 कौटि पपुलेसनखौ नोंथाङा थारैनो मिनिगोन उत्तर प्रदेशआव पपुलेसना रासियानिख्रुइ बांसिन लोगोफोर बे बाथ्रायानो आसरित स' जोंनि इण्डियाआव प्राय 150 क्रर जानो थांगासिनो दं नङा होमबा स' 150 क्ररखौनो हमनांगोन जों दाबो स' 150 क्रर नाथाय जोंनि हादरा रासियानिख्रुइ फिसा एसेबां गिदिर रासिया आमेरिकानि पपुलेसनाबोथ' बांद्राय नङा निश्चय 32 निफ्राय 34 क्रर जानो हागौ नाथाय आमेरिका देट मिन्स इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकायाबोथ' इण्डियानिख्रुइ बेसेबां गिदिर प्राय 3 गुन गेदेर होनना हमनांगोन चीन हादरावबो जोंनिख्रुइ 3 गुन गेदेर आरो बेबायदिनो ब्राजिल बेफोरबो जोंनिख्रुइ बहुत गेदेर हादर नाथाय बेफोरावबो पपुलेसना जोंनिख्रुइ बहुत खम कानाडा बुहुमनि नैथि देरसिन हादर बेवहाय पपुलेसना बेसेबां नोंथांना आसरित जागोन कानाडायाबो इण्डियानिख्रुइ 3 गुन गेदेर भारतनिख्रुइ 3 गुन गेदेर हादर नाथाय बेवहाय पपुलेसना जोंनि मुम्बाइजोंनो समान अस्ट्रेलिया इण्डियानिख्रुइ 2 गुन गेदेर हादर नाथाय अस्ट्रेलियायावबो पपुलेसना मात्र मुम्बाइनिजों समान 3 कौटि गासैबो हादरानो जंगल गोजा आमेरिका ब्राजिल बेफोर जंगलजों बुंफबनाय कानाडा जंगलजों बुंफबनाय बरफजों बुंफबनाय अस्ट्रेलिया जंगलजों बुंफबनाय रासियाथ' जंगल आमेरिका जंगल सब माने हाग्राबारि बिनिखायनोथ' नोंथांमोननो केलिफर्नियानि लस एन्जेलेसआव ओरैबायदि गिख्रंथाव अर नांदों आरो बे अर नांनाया थारैनो बोसोरे जाखायो नाथाय बे बाराव ओरैबायदि गिख्रंथाव अर नांदों दासिम मिथिनाय बायदिब्ला 2000 नि खाथि बिल्डिंफोरा जोबोर गोजौ बिल्डिंफोरा खामनानै सेवांगार जादों आरो 1.5 लाख 2 लाख मानसिया जागा नागारनानै थांनांदों आरो हलिउडनि खाथि खाला जे हाजो देट मिन्स हलिउडनि जे हाजो बे हलिउडनि हाजो जेराव बायदिसिना गिख्रंथाव फिल्मफोरखौ अद्भुत फिल्मफोरखौ बानायो बेवहायबो गिख्रंथाव अर नांदों माखासे एक्टरफोरनि माखासे डाइरेक्टरफोरनि न' बाङा खामनानै सेवहांगार स' बेबादि बेफोर हादराव अर नांनायनि गुबै जाहोना जाबाय बेनो गासैबो हादरानो जंगल मेक्सिमाम एरियानि जंगल कानाडानि गेजेराव ओरैबायदि माखासे जायगा दं इण्डियानि एसेबां गेदेर जंगल दं स' बैफोराव मा जायो बोसोरे अर नांखाथारो अस्ट्रेलियायाव खनसे अर नांनायाव 3 माह 6 माह नांगो गोमोरनोनो ओरैबायदि गिख्रंथाव अर नाङो जंगलाव माने गासै हादरानो हाग्राबारि गोजा नालाय अर नाङो बेबायदिनो ब्राजिलाव नाङो आरो माब्लाबा गुबुन हादरावबो अर नाङो